हाय लोगोफोर, बे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन 2019 इउनियन बाजेटनि सोमोन्दै बाजेटनि डिटेल्स नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन। जानो हागौ नोंथांमोननि गेजेराव जायफोरहा बिथांमोनहा इन्टारभिउ दङ, नेक्स्टआव एग्जाम जिरायगोन, बिथांमोननि थाखाय बेयो जोबोद गोनां जानानै फैगोन। बाजेटनिफ्राय माबा मोनसे नङा मोनसे कुइसन बाहाय नोंथांमोननि थाखाय फैखागोनानो बयनिबो थाखाय। आरो नोंथांमोननि जायफोर एग्जाम होआ, जायफोर आंनि फलोवार्स बिथांमोननि गेजेराव जायफोर एग्जाम होनो ओंखाराखै, बिथांमोनहाबो बेखौ नायना लानायनि गोनांथि दङ। बबेयाव मा टेक्स्ट ओंखारखो, मा बाजेट जुथुमनाय जाखो बे टार्म बा बे इयारनि थाखाय नोंथांमोनहा बेखौ नायनानै लानायनि गोनांथि दं होननानै आं सानदों। बेनिखायनो जायफोर नोंथांमोनहा बाजेटनि इन्टारेस्ट दं, नायनो गोसो जानानै दंगासिनो दं, नोंथांमोनहा नायनो हागोन। बाखि जायफोरा नायनो गोसो गैया बिथांमोनहा नायाब्लाबो जागोन, दानो हगारनो हागोन। मानो होनब्ला नायनानै गावजों गोरोबनाय मोनोब्ला बायदिसिना कमेन्ट्सफोर सहायथावै बायदि गाज्रि कमेन्ट्स हरलाबायो, बेफोरनिफ्राय जानगाराव था। नोंथांनि गोसो, नोंथाङा जुदि नायनो गोसो गैयाबा दानो ओंखारखा। बेनिफ्राय नोंथाङा जुदि नायनो गोसो जादोंबा, जायफोर नोंथांमोननि गेजेराव नायनो गोसो जादों, लानो हालांगोन। फारियै नोंथांमोना बाहाय दासिमबो चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाग्रो। बेनिफ्राय नोंथांमोना फारियै नायलां, भिडिअखौ लाइक खालामनानै हो, नटिफिकेसन बेल फैयोबा थुनानै हो। बेनिफ्राय जों आवगायलां दिनै इउनियन बाजेट 2019नि बेलायाव मा खालामनाय जाखो। बाहाय नोंथांमोननि थाखाय आङो टेक्सनि टेक्स लानायनि सायाव नोंथांमोननि सायाव खिन्थानो आखायाव लानाय जादों। इउनियन बाजेट, दा बेनि सिगां नोंथांमोनहा बाहाय मिथिनांगौ मोनसे बाथ्रा दङ। इउनियन बाजेटखौ सोर खालामो नोंथांमोनहा बाहाय मिथियाबो जानो हागौ। बेनि थाखाय जोंना फाइनान्स मिनिस्टार अफ इन्डिया बिथाङा खालामनानै होगोन। दानि आथिखालनि प्रेजेन्ट फाइनान्स मिनिस्टार अफ इन्डिया सोर, नोंथांमोनहा बेखौ नायनानै लाब्ला नुनो मोनगोन। निर्मला सीतारमन बिथाङा जाहैबाय फाइनान्स मिनिस्टार सोलिगासिनो दं। बिथाङा दाख्लैसो बावैसो जोंनि भारतआव देग्लाय बोसोराव बोरै सालायलांनांगौ बेनि थाखाय बाजेट जथुमखांबाय। बाजेटआव बिथाङा माखासे बिल पास खालामनानै होबाय। दा बेयाव नोंथांमोननि गेजेराव बिनिनो टेक्सआव खाजोना एबा टेक्सनि बेलायाव मा दिथांना होखो, मा बाजेट खालामखो, बेखौ नोंथांमोननि थाखाय मा सोलायखो, बेयाव एसे फोरमायनानै होनो आखायाव लानाय जादों। दा नोंथांमोना फारियै नायलांबा बाहाय नुनो मोनगोन। नाम्बार एआव दङ नो चेन्ज इन पार्सनेल इनकाम टेक्स रेट्स। सिगाङाव थांनाय बोसोराव जानाखि पार्सनेल टेक्स लानाय जायोमोन, बेनि सायाव जेबो सोलाय सोल' खालामनाय जायाखै। अर्थात सिगांनि जानाखि रेट, बेफोरनि बेलायावनो टेक्सआ थाफिनजोबगोन, बेखौ सोलायनाय खालामनाय जायाखै। बेनिफ्राय नाम्बार बिआव नुदों एडिशनेल ₹1.5 लाख टेक्स रिलिफ अन हम लन्स। जोंनिया जाबाय होनबा न'नि लन्स होनायाव, बे न'नि जानाखि लनफोर, बे लन लानायाव 1.5 लाखनि बेलायाव टेक्स खालामनाय जागोन, बेखौ खिन्थानानै होनाय जाफिनबाय मोनसे गोदानै। बियो गभर्नमेन्ट। ओमफ्राय सिआव दङ जाबाय गभर्नमेन्ट हाइक कास्टम्स डिउटी अन fuel by ₹1 gold and precious items पेट्रल एन्ड डिजेल टु गेट कस्टेलार। बे जाहैबाय पेट्रल, डिजेल आरो सनाफोरनि गेजेराव थाइसे खाजोना बारायनानै होनाय जादों, खाजोना बारायनानै होनाय जादोंनो। बेनिफ्राय दङ नाम्बार डिआव दङ इनक्रिज इन चार्ज अन सुपार रिच 3% चार्जेस फ्रम ₹2 crore इनकाम, 7% अन ₹5 crore एन्ड अबभ। बाहाय मा होनदों, जुदि नोंथांमोननि बेलायाव जायफोरहा 2 crore खामायो होनदों पर मान्थ, बिथांमोननि बेलायाव 2 crore खामायग्राफोरनि बेलायाव 3% एक्सट्राकै चार्ज लानाय जागोन, टेक्स लानाय जागोन। बेनिफ्राय 5 crore एबभ जेसेबांनाखि खामायो बिथांमोननि थाखाय 7% टेक्स लादेरनाय जागोन होननानै बाहाय बुंदों। बेनिफ्राय इ नाम्बाराव दङ एनुवेल टार्नओभार लिमिट फर 25% कर्परेट टेक्स राइज टु ₹400 crore फ्रम ₹250 crore। 250 crore निफ्राय 400 crore बारायनाय जाबाय होनदों। एनुवेल टार्नओभार लिमिटखौ 25% बारायनानै होनाय जादों। बेनिफ्राय एफआव दङ टेक्स पेयार्स विथ एनुवेल टार्नओभार अफ लेस देन 5 crore टु हेभ फाइल अनलि क्वार्टारलि। दानिया बाहाय नुदों टेक्स होग्राफोरनि बेलायाव जायफ्रा 5 crore खामायो बिथांमोना क्वार्टारलि होनो हानाय जासिगोन। बेनिफ्राय डाइरेक्ट टेक्स रेभिनिउ हेज इनक्रिज बाय 78%। डाइरेक्ट टेक्स रेभिनिउआ बारायनानै 78% जाहैबाय। बेनिफ्राय दंबावो ओइजाव इन्टारचेन्जेबिलिटि अफ पेन एन्ड आदार फर ITR हु डन्ट हेभ पेन कार्ड। पेन कार्ड गैयाब्ला आधार कार्ड गैयाबा पेन कार्ड होनो हागोन होनदों। जायफोरा ITR नि इन्टारचेन्जेबिलिटि माने सोलायबाय, सिगाङावहाय मोनसेल' नांगौमोन आधार कार्ड गैयाबाबो ITR नि थाखाय पेन कार्डबानो सोलिसिगोन होनदों, पेन कार्डआबो सोलिसिगोन। दा बेयावहाय जानाखि टेक्सनि बेलायाव जानाखि सोलाय सोल' खालामनाय नोंथांमोननि थाखाय बाहाय बेखिनियानो। बेनिफ्राय नोंथांमोना जानो हागौ सानदों, जानो हागौ माखासे बाजेटनिफ्रालाय बबाव थांखो। दा बेनि थाखाय नोंथांमोनहा जेसेबांनाखि बाजेट दङ बेनि सोमोन्दै गासैखौबो नोंथांमोननो बे भिडिअ मोनसेयाव हगारनाया जोबोद गोब्राब। मानो होनोब्ला इउनियन बाजेट जथुमनायनि टटेल खालामोबा नोंथांमोननि थाखाय बेखौ एक्सप्लेनेसन होजोबनांगौबा 1 आवरनि बारा नांगौ जायो, 1 घन्टानि बारा नांगौ जायो। दा बे हिसाबै नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनहा
मा खालामनांगोन, नैबे NB नटिस बर्ड होननाय दं मोनसे, बेखौ नाय। जोबनायाव माने डिसक्रिपसनाव नोंथाङा खनसे डिसक्रिपसनाव हाबलाङोबा नुनो मोनगोन नोंथाङा डिटेल्स गासैबो इउनियन बाजेटनि जानाखि बेसिक फेसार दङ बेफोरनि सोमोन्दै माखासे लिंक दङ, मोनसे लिंक दङ। बेनिफ्राय इउनियन बाजेटआव मा मा बुंनाय जाखो बिनिबो लिंक दङ। बे मोननै लिंकखौ नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। लिंकनि गेजेरजों PDF फाइल मोनगोन, PDF फाइलखौ डाउनलड खालामनो लागोन। बेनिफ्राय नोंथांमोना सेल्फ स्टाडि खालामनो हानाय जागोन। गाव हारसिंनो नायनानै लाजोब। टटेल आं बाहाय मोनसेल' खिन्थानानै होदों, जास्ट मिथिनायनि थाखाय मोनसे टेक्सटनि सायावल' नोंथांमोननो बाव खिन्थानानै होनाय जाबाय। नाथाय गुबुन गुबुन जेसेबांनाखि बाजेटजों रिलेसन गोनां गासिबो टपिक दंमोन बेफोरनि बेलायाव नोंथांमोनहा बे डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकजों डाउनलड खालामनानै ला। गासैखौबो डाउनलड खालामनानै मोनगोन, PDF फाइल मोनगोन। मोननै दङ बाव, मोनसेया बुंनाय, मोनसेया जाहैबाय बेसिक फेसार। जायखौ जोंनो नांगौ बेसिक फेसारखौ खालामबानो जाबाय। माखासे स्पिचखौ बुंनायखौ मानो नांगौ, जोंनो बुंनायखौ नांलाया। आरो जुदि नायनो गोसोबा डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। बाव PDF फाइल नोंथांमोनहा मोननाय जागोन। अब्ला नोंथांमोननि थाखाय दिनैनि बे भिडिअआ माबोरै जाखो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायना होनो हागोन। नाथाय दासिमबो नोंथाङा चेनेल साबस्क्राइब खालामनानै ला। गुबुन गुबुन बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोनानै होफैबाय थायो बे चेनेलाव। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।